खुलुमबाय बयनिसिमबो सिमासेलि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनै जोङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जाहैबाय नालेंखर दाननाय चेलेन्ज। नालेंखर दानगोन, बिनि उनाव जोङो नालेंखरखौहाय साहा बनायगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जायनो चेलेन्जआव जेनो बेनो रुखिजोबनांगौ आरो। नालेंखरखौबो दानफेराखै, दाननो रोङा, होमबाबो नाजानायनोसै। सोर हायो नायनोसै आरो। नायलांदो नोंथांमोना सोर हायो। जों दायो लाखाबाय, नायलांदो नोंथांमोना जोंनि दाननायखौ। रेडि नै दाननोसै। ओइ जाबावदोंसो माथो आंनिया। सिखाया जि गिलिरलै आंना। दिनैसो फार्स्ट दानफेरदों आङो। माथो मोजांसैलाय दाननो। ओइ बारा गोरा नङा दे। हामारदोंथ' आङो। हाथारसिगोन आंहा, हाथारसिगोन। रुखिनांसिगोन सोरबा सोरबा। रुखिनांसिगोन। रुखिदेरना होनांगोन। आंनियालाय डाइरेक्ट जाखासिगोन जोबबानो। जोङो बेखौहाय साहा बनायगोन दै। जायनो जेनो बनायनांगौ। सोर सोर नालेंखर जानो गोथाव मोनो आरो नालेंखरनि साहा गोथाव मोनो खोन्थाहरो जोंनो कमेन्टआव। आरो जायफोरा लोंफेराखै बनायनानै लोंगोन। जायफोरा लोंफेराखैबा लोंफेराखै बिसोरबो खोन्थाहरबानो जाबाय आरो नोंसोरबो लोंबानो जाबाय आरो। बिराद गोथाव मोनो आंथ'। आरो जोंनिया बे नालेंखरा गोरलै, बारा मोजां जायाबो जानो हागौ। साहा बनायनायाव गोमोना मोजांसिन जायो आरो। नायनोसै माबायदि। सोर सोर गोथाव मोनो नालेंखरनि साहाखौ जोंनो कमेन्टआव खोन्थाहर दै। जोंनि पार्टनार। हाथारसिगोन माथो नों मालाबानो। जाबाय दे, आं देरहाबाय दे। हाबाय आंहा। जाबाय। आंनाबो जाबाय। आंहा हाबाय दे नै, आंहा हाबाय। आंबो हाबायलै नै। नोंना एसे दंबावो, आंना स्लिम जासिनबायना नै। एखेसो। बिदि दङ, बिदिखौ लोंनोसै खम गोथाव जागोन बियो। आंनासो स्लिमसिन जाबावबाय। नालेंखर बिदै लोंनोसै। बिराद गोथाव मोनो आं नालेंखर बिदै, नालेंखर जानो। बिदै लोंनोसै आं बिदै। थावा बिदैया। थावस्राया बिदैया एसां गुदुं जायो, बेलेगा इमान थावा। दानिया बेखौ हनोसै देखावनानै, बिनि उनाव साहा बनायनोसै। नायलांदो नोंथांमोनाबो माबायदि बनायो। सोरबाफोर बनायनो रोङाबा सोलोंनानै ला, नोंसोरबो बनायनानै लोंदो। रोंखायोबाथ' आरो मोजांनि बाथ्रा, रोंखागोन, मानो रोङा जानो। आं बिराद गोसो होनानै मावबाय, आखायानो साजोब्बाय। ओमफ्राय मोनसे खोथा, जोंखौ गोबां मानसियानो सोंहरदों आरो बिब' बिनानाव नामा होननानै सोंदों। बेसेबां फरायो, बबेनि। जोङो एसे उनाव खोन्थागोन दे, दानो खोन्थाथ'आ र'। 10K जाबा खोन्थागोन। ओंखायनो नोंथांमोना जोंनि चेनेलखौ जल्दि 10K साबस्क्राइब खालामना होदो। जों बेसेबाङाव फरायो, जों मा खालामो, जोङो खोन्थाजोबगोन आरो 10K साबस्क्राइबार जाबा। मिथिगोन लासैनो र' खोन्थागोन। बारा इमारजेन्सि खोन्थाथ'ला होनदों, मिथिलांगोन आरो। जोंहा दायो दानखांजोब्बाय जाबाय, जों दायो बेखौ देखावनोसै नै। हामारबाय दाननो ने? हाबाया माने बारा गोरा नङामोन, गोरलैसोमोन ना। गोरा मोनबालाय हानाय नङामोनदां। नायनोसै, देखावफेराखै दे माबायदि। आंना जाबावबायसो नै। हजागोन ना हजाया दालाय बेलाय? नोंनिफ्राय आंनासो मोजांसिन जायाखै? नालेंखरा बारा मोजां नङा सिङाव नै। जों दायो बेखौ सुस्र'नानै हनोसै। दायो नायलांदो नोंथांमोनहाबो। सुनोसै नै, जाबाय देखावखांबाय नालेंखरा। आंनिया मोजांसिन जाबाय, नोंसिनिया सिलिंबाय। नालेंखरा गोरलैखाय गावज्रिबाय। जों दायो हनोसै, सुनानै लाखांबाय। फोराननांगौमोन, जों दायो बेखौ फोरानला, लोगो लोगो हनोसै। मा जायो मिथिला। रेडि जाजोब्बाय, जाहा हनोसै नै। नै मेचिना, बे मेचिनखौसो नुफेराखै दा। सोरनावबा दंबा खोन्थाहर। बेबायदि हनग्रा सोरनावबा दंबा खोन्थाहर। नालेंखर हनग्रा हाबा सोलोंनानै ला दै सोरबा सोरबा। नै आवगायनोसै। सोरनावबा दंना बेबायदि हग्रा मेचिन।
मानो गैया जानो दसेनो जायो थाब जायो बेजों थाब जासिनो आरो आंनिया खस्थ'सिन बिना बारा खस्थ' नङा बेखायनो दावगादों इयुन नुवाखै नोङो एफा फिसा बोलोआनो थाङाखै बेहा नुवाखै आखाया नारसिननाया बोलो थाङो नै आंहा दा फाला फाला दै मेंबा आं इयाव हरनो रोङा नै मोनसे देखावनानै लाबोबावबाय जोंहा बे एसेल'द्राय जानायखाय हबावनोसै बेखौ थाइसे बारायबावबाय नै जों दानासो बेखौ बेलेगासो दाना लाबोबाय हबावनोसै जोबसिगोन एबार बेखौ हाबानो बिदि जखालि उन्दैयाव देन्जार ओरै फिथा बनायनानै गेलेयोमोन जोङो साहा लोंनो संग्राफ्रा हनै दा लोंफैजोबगोननो दै लानो नागिरनायखाय खारलांजोब्बाय दा लोंफैगोननो ओमफ्राय नायलाय हनै ओइ नों थांनाङा पन्टि नोंखौ नांगौलै जोंनो नैलाय भिडिअ देखायनो नागिरदों होनना बुंनायखाय आसुरा थांजोब्बाय दा लोंफैगोन दै दोनलायबावसो जोंखौ भिडिअ देखायगोन होनबाथाय देन्जार लाजियो थाया रावबो थांजोब्बाय दायो फाइनालि फिनिश नै जाहा जोब्बाय बेनो लास्ट बिराद खस्थ' होबाय बे सिमाया बिराद गाज्रि आंनो होआसै बेखौ हनो होमबाबो नङा गावहा रोंखायानो ओमफ्राय आं बेयाव हनो रोङा बेखौ रोङा जायो हा बिदि जागोन आं बेखौ रोङा बिराद गरम मोनजोब्बाय बनायनोसै एबाराव साहा गोथाव बेलासि जाबाय दे दायो मोनासिमसो साहा बनायनोसै माबायदि बनायो नायलांदो जोंजों नायखालांबाय थादों जों मोजां रोङा जानो हागौ आरो सोरबा जोंनिफ्राय बांसिन मोजांखौनो रोंखायो होमबाबो जों माने दिनैसो फार्स्ट न'आव बनायबाय थायो होमबाबो जों बनायफेरा आरो मिथियो आरो मारै बनायो नायनाय नुनाय जायो नालाय बेखायनो जोङो दिनै फार्स्ट बनायनायाव नोंथांमोननो शेयार खालामबाय भिडिअ खालामबाय जोंहा दायो बेखौ साहा बनायनोसै दैजों मिक्स खालामनानै लानोसै आरो सेबनोसै ओमफ्राय दै होनानै दायो बेखौ बेजों सेबनोसै आरो बेहाय माने हनै साबा ओंखारगोन नालाय बिदैखौ आन्था सेबनोसै आरो बिदि लानोसै आइ सुखानाय दे एसे थावसो बे सेबनोसै ने लाड्डु बनायनोसै नालेंखरनि लाड्डु नै लाड्डुबो बनायनो हासिगोन सामस लानोसै आखाइजोंबो सेबनो हायो जों दायो बेखौ माबा जेजों सेबदों आरो गाइखेर बायदि जाबाय जोंहा गाइखेर होलायलायनाङा गाइखेरनि कालार जाखायो आरो बेनो टेस्टि माने बिराद निजेम माने बिराद मिलौवो आरो सोरबाफोर मोनलोङाखैबा मिथिनाय नङाना ओंखायनो खोन्थाबाय आरो जायफ्रा लोंबाय बिनि टेस्टआ माबायदि मिथिखागोन जोबथारसिगोन बारा गैथारला जोब्बाय जाहा नै सेबखांबाय गाइखेर बायदि जाजोबखाबाय सोरबाथ' गाइखेर सानसिगोन बिदि आराम सोना दोनबा एखे नै नालेंखर गाइखेर नै गाइखेर बायदि नै ये सेबखांनाया लाड्डु बनायनो हासिगोन लाड्डु नालेंखर लाड्डु सिनि लगायनानै एवबानो जासिनो लाड्डु जासिनो बनायनो जागोन बेखौबो गारा लस खालामा दानिया नारेंखलनि गाइखेरखौ साहा फुदुंनोसै जोंहा कारेन्टबो गैया खोमसि ओंखायनो मोजां स्रां स्रांबो जायाखै जों दायो बेयाव सिनि साबलाइट होनोसै जोङो दायो सा मोननायखौ नेगासिनो दं बास जोब्बाय दाबो गोदौआ गरम बिराद गरम मोनबाय दै गुसु लोंनांबाय आंथ' गरमानो थानो हायामोन मोनबाथाय लोंनोसै साहाखौ थावनो गोदौबाय जोंहा कारेन्टबो गैया गोदौबाय नै जा
मेजेम नालेंखरनि साहा नायदो नोंथांमोना लाइटबो गैयालै खोमसिसि मबाइलखौसो सुना होनांगौ जाबाय जोंहा दायो लोंनोसै बेखौ सरनोसै कापाव जा गाजा नुखादों नै सरनोसै साप्लाय होदोंमोन ना बेखायनो साया रेडि जाबाय दायो जोङो लोंनोसै आरो साखौ मिथिखाबाय ओमफ्राय माबा साब्लाया एसे नांबावगौमोन जोंहा एसे फुरगेवगेव जाबाय आरो खम जाबाय लाइटबो गैयामोन ना सिनायासै बेखायनो लोंनोसै बिराद गोथाव जादों बिराद टेस्टिखा लोंनाय नायदो जायफोर नोंथांमोनहा लोंफेराखै आरो लोंफेरनायफोराथ' मिथिखायोआनो बे टेस्टआ माबायदि लोंफेरिफोरा लों नायनानै लोंदो आरो नारेंखल गोराया मोजांसिन जाबावो आरो जोंनिया बे गोरलैसो होमबाबो बेबो गोथावानो जादों मोनसे खोथा कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा दे सोर लोंदों जायफोरा लोंफेरदों जायफोरा गोथाव मोनो खोन्थाहर आरो लोंफेरिफोराबो खोन्थाहर नोंथांमोनाबो खालामनानै लोंनो हागोन लोंबानो जाबाय जोंनो खोन्थाहरबानो जाबाय आरो कमेन्टआव गोथाव मोनगोन ना मोना सोर सोर लोंफेरदों सोर सोर लोंफेराखै नेनानै थाबाय नोंथांमोननि कमेन्टखौहाय जोंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ नोंथांमोना बेबायदिनो जोंखौ सापर्ट खालामलांबाय थादो आरो बेबायदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आसा खालामो बेबायदिनो जोंबो नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजोंनो गोदान गोदान भिडिअफोर लाबोबाय थानो हायो नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोनाबो नायलांबाय थायो बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय दिनैनि भिडिअ' बेसेबांखिनियानो गोजोन्थों बाय बाय